गाबोनो 5 तारिख अक्ट'बर हाग्रामा महिलारि सारा गाबोनो चिफ हिसाबै समायखिरा लागोन आरो बेजों लोगोसे मैया PMB आव जोंहा मोनसे सावरायनाय जादों गासै 10 जन एग्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनखौ लानानै गाबोनो आसामनि गभर्नर लोगोसे चिफ मिनिस्टारनि प्रेजेन्सआव गाबोनो अथ टेकिं स्वेरिं इन सेरिमनि बे हाबाफारिया गाबोनो जागोन आरो जोङो रायजो राजाफोरनो जाखिनि कमिटमेन्ट होबोदोंमोन इलेक्शन टाइमाव जोङो गोबां खोथा बुंनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे जोंहा मेनिफेस्ट'आव बे पार्टिया फैबाय थानाय समाव मा खामानि मावगोन बेनि गोबां हाबाफारिफोरखौ जोङो मेनिफेस्ट'आवबो क्लियार जोङो लिरनानै रायजो राजाफोरनो फोसावदों आरो गाबोन सरकार दाखांनायनि उनावनो जोंनि BTC जौगानायनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा जोङो जाबायदि खोथा होदोंमोन रायजोफोरनो बे मथै जोङो खामानि मावनो थाखाय गाबोननिफ्राय जोंनि गभर्नमेन्टआ साखाफारा जाबाय आरोखि आरो गाबोननि बे हाबाफारियाव जोङो जेखौ एक्सपेक्ट खालामदों more than 50,000 जोंहा बेवहाय BPFनि सापर्टारफ्रा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै बाहागो लागोन जोंनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि लेभेलनि आरो गोबां रायजो राजाफ्रा गाबोननि बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानो नागिरदों आरोखि बेसेबांसिम रायजो राजानि जिरायनायनि केपासिटि बानायदों ओरैनोथ' जोङो लेंनाया 20,000 एबभ लेंदों किन्तु जोंनो जाखिनि खबर फैदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय मानसिफ्रा 50,000 एबभ फैगोन गाबोनो दा जोङो जेसेबां हायो रायजो राजाफोरनो जिरायनो हानायनि जि केपासिटि जों बेखौ खालामनो नागिरदों आरोखि फैनायनि सुबिदाया बेनि थाखाय इन्टारनेल जिथु एरेन्जमेन्ट नांगौ मैया चिफ सारा गावनिफ्रायबो पार्सनेलि मोनफ्रोमबो ब्लकनो थांलाय फैलायनि बेबस्थाखौ अलरेडि खालामखाबाय जेबो उसुबिदा जानाय नङा थांलाय फैलाय कमिउनिकेशननि थाखाय बिथांमोना जेबो उसुबिदा जाया आरोखि दा बावहाय बेजों लोगोसे गोबां धोरोम आफादफोर माखासे दल संगठनफोर आरो जोंनि आसामाव थानाय जिखिनि हेड अफ काउन्सिल दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लेंहरनाय जादों आरो आलासि हिसाबै अफिसियेलि मैया बे बाथ्राखौ जोङो सावरायलायनानै गासिबो काउन्सिलफोरखौ बेवहाय बाहागो लानो थाखाय लेंनाय जादों आरोखि बे हाबाफारियाव गेदेमाफोरखौ सोरखौ लिंनाय जादों आसामनि गभर्नर बेजों लोगोसे चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा चिफ सेक्रेटारि अफ आसाम बिथांमोना गाबोनो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो काउन्सिलनि हेडफ्रा बाहागो लाफैगोन मिथिनो मोननाय जादोंमोन त्रिपुरानिफ्राय राजानि फोलेराबो बेयाव राजानिसिमबो मोनसे इनभाइटेसन दङ किन्तु राजाखौ आं दासिमबो कनफार्म मोनाखै फैनो हागोन हाया किन्तु बिथाङा फैनो होननानै खोथा होदोंमोन आरो इलेक्शन टाइमावबो बिथाङा फैनानै जोंजों लोगोसे बाहागो लादों नोंथांमोना नुदों बै समावबो जे त्रिपुरानि राजायाबो जोंजों लोगोसे इलेक्शन टाइमाव फैनानै गोबां केम्पिंनि हाबाफारिफ्राव बिथाङाबो खोथा बुंफैनायखौ नोंथांमोना नुदों आरोखि गुबुन हादर भुटाननिफ्राय हांख्रायनाय जादों नामा भुटाननिया दासिमबो कनफार्म जायाखै किन्तु नेइबारिं कान्ट्रि हिसाबै जितु इन्टारनेसनेल मोनसे इस्यु जाबाय दा बिथांमोना फैया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिथांमोना रायज्लायग्रोगोन सिकिउरिटिनि खोथा दङ दा बेनिखायनो जोङो भुटाननिखौ 100% कनफार्म जायाखै दासिमबो बिथांमोना फैगोन ना फैया किन्तु जोंनिफ्राय मोनसे इनभाइटेसन आरो इनभाइट खालामनायाबो उइदिन सर्ट टाइमाव जादों नालाय बिथाङा फैगोन फैया सिकिउरिटिया बिथांमोनखौ एलाउ खालामदों ना खालामाखै जों दासिमबो कनफार्म नङा आरोखि गाबोन जे फैनो गोनां रायजो राजाखौ मा खावलायगोन सार खावलायनो गोनाङाथ' बेनो जे गभर्नमेन्ट दानायाव बयबो कपारेट खालायनांगौ आरो BTCखौ जितु जोंना 6 डिल मोनसे काउन्सिल आवगायनि बायदि जोङो खोब पावारफुल मोनसे काउन्सिल बानायनो नागिरदों आं दहायबो मोनसे चेनेलाव बुंदों जे जोंनि गोमानाय 16टा डिपार्टमेन्ट बेखौ लाबोफिननो थाखाय अलरेडि आसाम गभर्नमेन्टजों रायलायखाबाय बिथांमोना बेखौ एग्रि जादों बेनिफ्राय रेभिनिउ कालेक्सन गुबुन डिपार्टमेन्टनि जितु रेभिनिउ कालेक्सन बियो स्टेट गभर्नमेन्टआव थांबायमोन दा बेखौ जोङो लाबोफिननो थाखाय अलरेडि रायलायखाबाय रेभिनिउ कालेक्सन थाबाय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनानै केपासिटि नैबे थांनाय लास्ट 5 इयार्सआव प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनानै केपासिटियाबो जोंहा गोमाबायमोन दा जों बेखौ इमिडियेट लाबोफिननो थाखाय BPFआ अलरेडि स्टेट गभर्नमेन्टजों रायलायखाबाय आरो गासिबो काउन्सिलफ्रा आन्डार स्टेट गभर्नमेन्टजोंसो थाफानांगौ जायो डेभेलपमेन्टनि खाथिराव दा बेनिखायनो नोंथांमोना मैयानि जोंनि जितु PMB डिसकासन बावहाय जोङो क्लियारलि खोथाखौ बुंदों काउन्सिलफोरा स्टेट गभर्नमेन्टजों थानांगौ जायो गोबां फान्ड लाबोनांगोन सेन्ट्रेलनि फान्ड लाबोनांगोन जोङो माखासे पेकेजनि खोथाफोर दङ दा बेखौ जुदि जोङो लाबोनांगौबा जोङो सानफ्रोमबो स्टेट गभर्नमेन्टजों थानानै जोङो खामानि मावनो गोनां जायो बेनि थाखायनो मैयानि जितु जोंनि PMB आल'सना रायलायनाय बावहाय जोङो क्लियारलि NDAजों थानानै खामानि मावनायनि खोथा मैया डिसिसन मोनसे लानाय जादों आरोखि